हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे बड' जब एलार्ट इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर, एनएसपि नि स्कलारशिप रिनिउ एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ। बिनि लास्ट डेटआ 30 नभेम्बर 2021 सिमल'सै। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांगोन दि गाव गावनि मबाइलजों बे स्कलारशिपखौ माबोरै रिनिउ खालामफिनो। दायो गिबियाव जोङो मबाइलजों एप्लाइ खालामोब्ला क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै बिनि खनायाव मोनथाम डटआव थुनानै क्रोम ब्राउजारखौ डेस्कटप साइडआव इनेबल खालामनानै लाग्रोनांगोन। बेबायदि आं नोंथांमोननो आंनि लेपटप स्क्रिनाव दिन्थिलांगोन। नोंथांमोना फारि फारि नायनानै बानायलांबाय थाबानो जाबाय। दायो गिबियाव क्रोम ब्राउजाराव अपेन खालामनानै लिरनांगोन बेयाव एनएसपि लिरनानै सार्च खालामनांगोन। सार्च खालामनाय लोगो लोगोनो नेशनेल स्कलारशिप पर्टेल बेयाव थुनांगोन। बेयाव थुनानै होनाय लोगो लोगोनो दाना फैबाय। रिनिउ खालामग्राफोरा निउ रेजिस्ट्रेसन खालामफिननाङा, डाइरेक्ट लगइनआव थांदो। लगइनआव थांनानै नैबेयाव रिनिउएल 2021 to 2022 बेयाव थुनानै होदो। बेयाव थुना होनाय लोगो लोगोनो दाना बिबाय एप्लिकेसन आइडि आरो पासवर्ड। सिगां जा एप्लिकेसन आइडि आरो पासवर्ड होदोंमोन बेखौ जों बेयाव फिलआप खालामनांसिगोन। रेजिस्ट्रेसन आइडिखौ होखांनायनि उनाव बेयाव होदो पासवर्डखौ, गावबा गावनिखौ मा दोन्दोंमोन। बेनि उनाव बेयाव केपचाखौ फिलआप खालामदो। बेनि उनाव लगइनआव थुनानै होदो। जुदि सोरनाबा एप्लिकेसन आइडिया गोमाबायब्ला फरगट एप्लिकेसन आइडि बेयाव थुनानै एप्लिकेसन आइडिखौ मोनफिनगोन। आरो पासवर्डआ जुदि सोरनाबा बावबायब्ला रिकभार पासवर्ड बेयाव होबानो जागोन। जुदि मबाइल नाम्बार गोदानै आपडेट खालामफिननो लुगैदोंबा बेयाव आपडेट मबाइल नाम्बार बेयाव होबानो जाबाय। मबाइल नाम्बारा खिन्थु सिगांनिया थाथारनांगोन, एसएमएस थांफिननो हानाय जाथारनांगोन। दायो जों लगइनआव थुनाय लोगो लोगोनो फैबाय गावबा गावनि जाय एप्लाइ खालामनो नागिरदों बिनि नाम आरो एप्लिकेसन आइडिया, बेयाव बिनि डिटेल्स फैजोबगोन। दायो रिनिउएल खालामनो थाखाय नै एप्लाइ फर रिनिउएल बेयाव थुनानै होनांगोन। एप्लाइ फर रिनिउएलाव थुनाय लोगो लोगोनो रिनिउएल खालामनायनि फर्मआ फैबाय। दायो नै माखासेया अट'मेटिकलि फैफाजोबखानाय, बेखौ जों जेबो खालामाबाबो जासिगोन। बेयाव आरो जेबो खालामनोबो हाला। दायो नैबेयाव बुंदों आधार नाम्बाराव सिगां जा आधार नाम्बार होदोंमोन बेखौनो बेयावबो कनफार्म खालामबावनांगोन आधार नाम्बारखौ होनानै। बिनि उनाव एनुवेल फेमिलि इनकाम, दा इनकाम सार्टिफिकेटआव बेसेबां फैदों बेखौसो होनांगोन, सिगांनिखौ होब्ला जानाय नङा, रेजेक्ट जागोन नङाब्ला। बिनि उनाव इमेल आइडिखौ सोलायनो हागोन गोसोबा। बिनि उनाव डे स्कलार एबा हस्टेलार होनना सोंदों। न'निफ्राय थाङोब्ला डे स्कलार आरो हस्टेलाव थानानै फरायोब्ला मा जागोन हस्टेलाराव, होमबा बेखौ जों डे स्कलाराव होदो। प्रेजेन्ट क्लास इयार, बिएनिया मोननै सेमिस्टारजों 1 इयार जायो नालाय, जोंना 5th सेमिस्टाराव हाबबाय नालाय दायो मा 3आव जागोन। बिनि उनाव क्लास स्टार्ट डेट, क्लासा माब्ला जागायजेननाय बेखौ होनांगोन बेयाव। बिनि उनाव प्रिभियास क्लास पार्सेन्ट, बेसेबां पार्सेन्ट मोन्दोंमोन बेखौ होनांगोन। बिएनिया हायार सेकेन्डारियाव बेसेबां मोन्दोंमोन बेखौ होनांगोन बेयाव। आरो हायार सेकेन्डारिनिब्ला मेट्रिकआव बेसेबां मोन्दोंमोन बेखौ बेयाव होब्लानो जागोन। बेयाव गावबा गावनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनांगोन। बिनि उनाव एडमिसन इयार, माब्ला एडमिसन लादोंमोन बेखौ बेयाव होनांगोन। क्लास रल नाम्बार, क्लासनि रल नाम्बारखौ बेयाव होनांगोन। बेयाव सेक्सन दंबा सेक्सनखौ होनो, गैयाब्ला जेबो नङा। दायो डकुमेन्टआ बिदों नै मोनथाम, इनकाम सार्टिफिकेट, कास्ट सार्टिफिकेट आरो बनाफाइड सार्टिफिकेट। इनकाम सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनो थाखाय नैबेयाव आपल'डआव थुदो। आपल'डआव थुनाय लोगो लोगोनो सार्टिफिकेट नाम्बारखौ बेयाव होनांगोन। डेट अफ इस्यु, माब्ला बे इनकाम सार्टिफिकेटखौ दिहुनदोंमोन बेयाव होनांगोन। आरो इनकाम सार्टिफिकेट दिहुननाय जायगाखौबो बेयाव प्लेस अफ इस्युआव होनांगोन। आरो इस्यु बाय, सोरनिफ्राय बे इनकाम सार्टिफिकेटखौ दिहुनदों बेखौ होनांगोन। आपल'ड खालामनो थाखाय नैबे चुज फाइलआव होनांगोन। जेराव इनकाम सार्टिफिकेटआ दं बेखौ सेलेक्ट खालामदो आरो अपेनाव होनानै होदो। डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनायनि सिगां नोंथांमोना गासिबो मबाइलजों मोजाङै आखरफोरखौ सिनायनाय साफायनानै मोजाङै क्रप खालामनानै लानानै आपल'ड खालाम, नङाब्ला मोजां सिनायाब्ला रेजेक्ट जानोबो हागौ। बिनि उनाव नैबेयाव आपल'डआव थुनानै होबानो नैबे नट आपल'डेडआव बे इनकाम सार्टिफिकेटआ आपल'ड जाबाथाय ओंखारफैगोन। कास्ट सार्टिफिकेटखौबो बेबायदिनो जेरै इनकाम सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामदों बेबायदि खालामबानो जाबाय। दायो नै बनाफाइड सार्टिफिकेटआव बनाफाइड स्टुडेन्ट अफ इनस्टिटिउट, बेयाव मा खालामग्रोनांगोन, बनाफाइडआ नै बेखौ डाउनल'ड खालामग्रोनांगोन। डाउनल'डआव खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि फर्म फैगोन मोनसे। बेखौ डाउनल'ड खालामखांनायनि उनाव फट' खिथाबनानै मोनसे राउन्ड स्टाम्प बुनानै लाबोनांगोन कलेजनिफ्राय। बिनि उनाव बेयाव रल नाम्बारखौ लिरनांगोन। बिनि उनाव नैबेयाव मोनसेयाव सिल स्टाम्प बुनानै लाबोनांगोन। बिनि उनाव प्रिन्सिपालनि सिगनेचार लानानै फैनानैसो बे बनाफाइडखौ बेयाव आपल'ड खालामफिननांगोन।
जेरै इनकाम सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामदों बेबायदि। बिनि उनाव फाइनाल साबमिट होनायनि सिगां बेयाव सेभ एज ड्राफ्टआव होग्रोनांगोन। सेभ एज ड्राफ्टआव होखांनायनि उनाव फाइनाल साबमिटआव खालामदो। फाइनाल साबमिट खालामनाय लोगो लोगो बे एप्लिकेसन फर्मखौ प्रिन्ट खालामनानै इनकाम सार्टिफिकेट, कास्ट सार्टिफिकेट आरो बनाफाइड अफ इनस्टिट्युट बनाफाइड सार्टिफिकेटखौ ज' खालामनानै कलेजाव भेरिफाइ खालामनो थाखाय हैनांगोन। दायो आङो बनाफाइड सार्टिफिकेटखौ प्रिन्सिपालनिफ्राय सिगनेचार लायनो हायाखै, बेनिखायनो आं नोंथांमोननो फाइनाल साबमिट खालामनायखौ दिन्थिनो हाथ'नाय नंला। जोबनायाव नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आंनि गोदान आपडेटनि भिडिअखौ नोंथांमोनहा मोननो हायो।